आसाम सरकारनि जयेन्ट सेक्रेटारि ACS KK शर्मानि न'निफ्राय गोबां रां हमना मोन्दों। थांनाय सानखालि मोनाबिलिनि समाव ACS KK शर्माखौ घुस लानायनि दायाव डाइरेक्टरेट भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन हानजाया हमदोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला सिकिउरिटि फार्मनि लाइसेन्स रिनिउएल खालामनायाव सासे सुबुंनि गासै 50,000 रां लादोंमोन आरो बे खौरांखौ मोननानै डाइरेक्टरेट भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसनआ जयेन्ट सेक्रेटारि ACS KK शर्मानि हेंथायै गोख्रों राहा लायो आरो थांनाय मोनाबिलियाव हमनाय जायो। बेनि उनाव जयेन्ट सेक्रेटारि ACS KK शर्मानि न'आव फिन आरोबाव सिग्रोम बावनानै गासै 49,24,700 एननि बेरेखा रां मोननो हाबावो। दा बे रांफोरखौ गासैखौबो हमनाय जायो आरो जयेन्ट सेक्रेटारि ACS KK शर्मानि हेंथायै आयेन बायदियै गोख्रों राहा लानाय जाबाय। आसाम सरकारनि जयेन्ट सेक्रेटारि ACS KK शर्मानि न'निफ्राय गोबां रां हमना मोन्दों। थांनाय सानखालि मोनाबिलिनि समाव ACS KK शर्माखौ घुस लानायनि दायाव डाइरेक्टरेट भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन हानजाया हमदोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला सिकिउरिटि फार्मनि लाइसेन्स रिनिउएल खालामनायाव सासे सुबुंनि गासै 50,000 रां लादोंमोन आरो बे खौरांखौ मोननानै डाइरेक्टरेट भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसनआ जयेन्ट सेक्रेटारि ACS KK शर्मानि हेंथायै गोख्रों राहा लायो आरो थांनाय मोनाबिलियाव हमनाय जायो। बेनि उनाव जयेन्ट सेक्रेटारि ACS KK शर्मानि न'आव फिन आरोबाव सिग्रोम बावनानै गासै 49,24,700 एननि बेरेखा रां मोननो हाबावो। दा बे रांफोरखौ गासैखौबो हमनाय जायो आरो जयेन्ट सेक्रेटारि ACS KK शर्मानि हेंथायै आयेन बायदियै गोख्रों राहा लानाय जाबाय। फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो 7 आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजाद लानायनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन। गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd डिग्री लानाय इंराजि रोंगौथि गोनां लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन। गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14,000 निफ्राय 20,000 गेजेराव होनाय जागोन। बेजों लोगोसे बिगियान फोरोंगिरि, इंराजि आयदानि फोरोंगिरि, बिगियान आयदानि फोरोंगिरि, हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि। बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला बिगियान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया MSc आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15,000 गेजेराव होनाय जागोन। इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15,000 गेजेराव होनाय जागोन। बिगियान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया BSc लोगोआव BEd DLED डिग्री जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14,000 गेजेराव होनाय जागोन। हिन्दी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिन्दी आयदायाव MA खालामनाय लोगोआव BEd DLED डिग्री गोनां जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14,000 गेजेराव होनाय जागोन। हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया BA, BSc लानाय लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 8 निफ्राय 10,000 गेजेराव होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव WhatsAppनि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन। लोगोसे गोबां मिन्थिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन। आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन।